이 사과를 좀 많이 받으니까 어른 살다라 세만 within that 20 starting regarding starting and all Saurabh will come contact you how many ঠিক আছে সামার সিজন কত বার্তা না কেন এটা একটা বাড়ির মধ্যে একটা রেশন তো পাইতেছি এটা তো পাই গেছে না হ্যাঁ you know Malayalam yes I can Khowai जुनालनि आन्दाराव जोंनि बायजोलबार साबजुलनि बिसिंगो जोंनि TTADC हाफांनि बुखाखते जोंनि बबाग्रानि नायकल फांबाय जोंनि अनारेबल CM नि तिदुलुंबाय जोंनि बायजोलबार आमचे जों गायसा फुटबल स्टेडियाम मानखा दाबो अबनि सामुं चलि दङ थानाय जराव जों जोंनि बबाग्राबाय फाय जोंरो जे फाउन्डेसन जे अ स्टोन जों कायलेखा अ जागावो दाबो अबनि सामुं चलि दङ गाबोन जों इमिडियेटलि सामुं दाखि पारिना बागै जोंनि फुटबल थंग्रं बागै जों गायसा गाहाम इउसि दङ दाथे जोंना जे एस्ट्रोटाप जे स्टेडियाम ना थाङै दङ जागावो आनबो जों दिनै अ सामुं जों दिनै अनारेबल EM बरंगनां बाबारंजन रियां जोंनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट PO जोंनि एग्रीन इंजिनियर खरं इंजिनियर दङ जोंनि जस्ट सोशल एक्टिविस्ट बरे पार्कलाय जोंरो विजिट खालामफेके जाहाथे जों अ स्टेडियाम जों दाखि दाखिनो कमप्लीट खालाय बसखांगो जों जोंनि थंग्रं बागै जोंरो बरंनो सुनामनानि budget दख बसगमन जिनरो budget दङ 5 crore 36 lakh 49,000 अबन budget अब ताबक सामुं चलि दङ गाय इमिडियेटली सामुं पाइना बागै बरक डकिं दलाय दङ वातिरं तै बसरक नांगनाव पाइनानि बरं तो को वातिर करिं के दाकिन पाइनि बक साजा किन्तु वाटिन बागै बर काम बिसि गोजान मजार स्टॉपिंग दं तेव माइनो खुमलुंग बक काहे चलि दङ आ खुमलुंग एस्ट्रोटाप जे स्टेडियम आबो अलमोस्ट कंप्लीट ना नाय तखा आबोते 30 days बिसिनो गाबो कंप्लीट गनो आबोनि आगोलाव जों तिसाचिनि TTAD जा हाबनो स्पोर्ट्स डिपार्टमेंट बखाक्तिबो जों आरो जों DFL जों जेंना थाङै दङ आबोनि आगोलाव अमा हाय स्टेडियम ताबसो जरा कयता राव थांजा जों तिनि TTAD जा हाबनो बखाक्तै जों तिनटा जों जेफोर TTAD जा हाबनो जों तिब्रा मता फाक्या आफ्रो आं साबाय थां आनि स्पोर्ट्स एन्ड युथ अफेयर्स डिपार्टमेंट बखाक्ति प्रोजेक्ट्स नामानि आउन बिसिंगो जों पासटा सेंक्शन का फियाबा पासटा सेंक्शन फानो जों जत मालिया स्टेट अफ बासनारखा जों तीनटा रहमन बिसिंगबो कायसे खुमलुंखा कायसे बाजेबर ते कायसे किलांना तमनि अब किसा आ जगह बंगनि आरनि MLA नि प्रॉब्लम नि बागै जों आरो सामु खालायमें तका होपफुली बसखांगबो जों आरो खालायमानि खाखलाय मतो बहुत काहाम न जों लाइथानायाव अनेक किसु डिस्कशन खिनो चिनि युथ्स रंबय स्पेशली चिनि जरा न्यू जेनेरेशन रंबय बरनि काहाम बाय नवान सुगे जो स्टेडियम राव खालायने हिय चिनि युथ्स एंड स्पोर्ट्स नि अफेयर्स नि चिनि EM सुहेल नि उद्योग बाय केबर जे नायखा अब चिनि महाराज नि नेतृत्व दं के बरो जेताव जों फायने फैमानि एक्चुअली लाई थानाय 2022 अब अलरेडी चिनि महाराज बायखेरो मतलब फाउंडेशन स्टोन ले खेपायमन परो काम चले न दं तबे जे चिनि काम थानाय एकजन जे कन्ट्राक्ट बो सामुनो लानाय बनि दुइटा जागाव ताव काम चले दं एक टाइम के खमलुंग मोटामुटी न पाइनानि अंतंखा के बरो बो स्टार्ट अंतहा के बरोनि वर्क स्टेटस जों नायने फेका तिनियो एक्चुअली बो एग्री चिनि इंजीनियर विंग बायखि बनो काम नन नायनि बरो तांरियो आवन बाय जेतु पार्ट अफ दाइनि डिपार्टमेंट क्लायो आवन बाय आं फनो तिनि रो फायनाय के बारि हारो फिलिंग तो बो माने रेनी सीजन ले पाइनाय या कारण रो सा प्रॉब्लम तो जे गाड़ी हाबनानि बा बर लैंड लेवलिंग जे खेनानि ठीक मते सुविधा मते उया फनो मयो आवन बाय किसु दिले ले मयो तबे काहाम केन पाइनाय अमन थायो सर बायजल बारि